Hello everyone, this is mine and very welcome to my channel. Then is ang tanggan Umiam Lake. So ang video ko na ilang may tade. Tiyo bote no? जों सफायबाय दायो थांसै दसे नायदिंसै मा मा दोङो ओमफ्राय बर्डआव गाखोनोसै ना पागल देखायनो नोंसोरनो हाला सान्दुङा थाब फैद्रायबाय जोङो एसे गोबावजों फैनायमोनबा बिदि जानाय नङामोन नै बेबायदि सान्दुङाव थाबाय थानो हाला माबा मोनसे जाना लाग्रोहैनोसै जोङो ओमफ्राय दा फैफिनगोन जानो थांसै ये है हम लोग का अंकल ड्राइवर देखो हाय बोलो ना अंकल हाँ बोलो मैना दैमरी चैनल को सब्सक्राइब कर दो मैना दैमरी चैनल को सब्सक्राइब कर दो हाँ थैंक यू अंकल जाखांनानै फैफिनबाय जोङो थांगोन दादा ओइथिं दलं दोङो बेहाय सान्दुंबो गैला दायो जि मोजां जाखाबाय वेदारा ओहो गय जाबावनायसो जोङो नै हि आटायानो गोमो गोमो जाजोब्बाय सालायाबो जा गोजा जाखाबाय जों दायो हस्टेलाव थांफिनसै ओमफ्राय आंनि चेनेलखौ सब्सक्राइब लाइक शेयार खालामनानै होबानो जाबाय नोंसोरनि सापर्ट अननाय मोनगोन होननानै आसा खालामनाय थाबाय आंनि नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय